खुलुमबाय बयखौबो। दा आङो बानायनो नागिरदों नालेंखरनि फिथा। दा आं बे नालेंखरखौ हाख'ना लाबाय, बिनि बिगुरखौ गारनांगौ। बिगुरखौ गारोबा माने साफा जायोना। दा आं हास'बावबाय, फिसा फिसा हास'नानै लानांगौ। दा आङो देसिगोन, मिक्सार मेचिनावनो देगोन आङो। माने मिक्सार मेचिन गैयाबा आरो सुरखिग्रायावबो सुरखिनो हायो, बयनावबो थाजोबाना। दा आं थानायखाय बेयावनो देनोसै। नायलांबाय था लोगोफोर फारि फारियै, अब्लासो मिथिनानै बानायनो हागोन। दा आं देनोसै, आं देनायखौ होबाय थाला। दा आङो डाइरेक्टयै दिन्थिनोसै। आंना जाबायानो दा। नायदो, मिस मिस बिराद मोजां जायो आरोना बेवहाय देबा। दानिया आङो माइरं लाबाय। माइरङा जाहैबाय मोनसेया जोसा, मोनसेया माइब्रा, मोननैखौबो समान समान लानांगौ। दा बेखौ दसे सोमनानै दोननांगौ, गुरै जानो थाखाय 1 घन्टासो सोमनांगौ। दा सोमनोसै आङो, दै होबाय, दसे 1 घन्टासो दोनथ'गोन आङो। 1 घन्टासो दोनखांनायनि उनाव बेखौ बोखांनानै दैखौ सर' होनांगौ आरो। आं दा दैखौ बोखांखांबाय, आङो दैखौ सर' होबाय। दैखौ सर' होनायावबो बेखौबो दसे दोननांगौ, 1 घन्टासो दोननाया मोजां जायो। दा दोननोसै आङो, नायलांबाय था लोगोफोर, नोंसोरबो बानायनानै जानो हागोन। दा जाबाय आंनिया, देनोसै आङो। मिक्सार मेचिनावसो उनगोन आङो। मिक्सार मेचिन गैयाब्लाबो उवालफोरावबो देनो हायो। दा आंनिया एसेल' नालाय, बेनिखायनो आं मिक्सार मेचिनावनो उनगोन। दा आं उननायखौ देखायबाय थाला, नायलांबाय थाल'। दा आंनिया जाबाय, मिस मिस जायो आरोना, मोजांनो। बेखौ आरो दा सालिबावनांगोन, मिहि मिहि जायोब्लासो मोजां जायोना फिथाया। बेखायनो खुर'नानै दोनबाय आङो। एबार सालिनांगौ आरो सिखनिजों। सालिबा माने मिस मिस आराम दुफु दुफु जाथारबाय, होमब्ला जानायावबो मोजां मोनजायो। दानिया आङो सारायखौ फुदुंबाय। सारायखौ गुदुं खालामथारनांगौ, बे सारायनि दैखौ रानहोजोबनांगौ आरो। दानिया आङो बे नालेंखर गुन्दैखौ एवनोसै। दसे एवनांगौ, एवोब्ला मोदोमो, मोजां गोथावसिन जायो। एवाब्लाबो जायो। दा आङो सिनि होनोसै, सिनि होनानै आरो दसे एवबावनोसै। सिनि होयोबा माने गोथावसिन जाबाय, गोदै जायो, बिनिखायनो आं सिनिखौ होयो। खायसे गोदै जायैफोरा सिनिखौ होआबाबो जागोन, नाथाय आं गोदै जायो नालाय, बिनिखायनो आं सिनिखौ होखाथारो आरो एसेब्लाबो। दा जाथ'बाय आंनिया, बेखौ आं दा दोनथ'नोसै। नैबे अन गुन्दै ना, नैबे अन गुन्दैखौ आङो दा दैजों मोजाङै गलायना लानोसै। दानिया थाव होनोसै एसे, थावबो होनांगौ एसे। ओमफ्राय मोजाङै गलायना लानोसै, मिक्स खालामनांगौ मोजाङै। दानिया आं थावाखौ जानबाय, बियो दा गुदुं जाबाथाय बेयाव दा ओइ जानाय थावखौ फुनलाना होनांगौ। दानिया आं फुनलानोसै, नैबे थुला एबा स्ट्रि गिजिजों फुननांगौ। जोंनिया जेबो ब्रास गैयाना बेफोरबायदि फुननायनि, बेनिखायनो जोंनिया माने स्ट्रि गिजिफोरजोंनो थुलाफोरजोंनो फुननांगौ जायो। जेबो जगार गैयाना मोजाङै बानायनायफोरनि, बानायबाय थानायबो जाया, बेनिखायनो खम दामिनि आरोना। थेवबो नायलांदो अननानै।
दानिया आं नालेंखरखौ होबाय, नालेंखर एवना दोननायखौ होबाय आङो। आंनिया माने थाब थाब जाया, बानायबाय थाया नालाय आङो, दिनैसो फार्स्ट बानायनाय ना, बेनिखायनो। दायो जाबाय आंनिया। दानिया नायनानै नोंथांमोनाब्ला माबायदि मोनखो? थेवब्लाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बिराद अखाबो हाबाय। बाय बाय।